खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गोजां बोथोरनि आसाम एसेम्बलि सेसना मैयानिफ्राय सानथामनि हाबाफारि लानानै जागायबाय खौरांनि बायदिब्ला सानथामनि हाबाफारि लानानै खुंजानाय आसाम एसेम्बलि सेसनाव मोन 12 बिलफोरा थिसनजागोन बेफोरनि मादाव माखासेया बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय बड' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल BKWSC नि गोदान बिलआ दैखांजागोन बेनि अनगायैबो माद्रासा आरो संस्कृत फरायसालि बन्द खालामनायनि सायाव बिलखौ मैया थिसनबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा माद्रासा आरो संस्कृत फरायसालि बन्द खालामनायनि सायाव बुंथिदों दि बेफोरबायदि धोरोमारि फरायसालिफोरखौ सोरखारा गनायथि होनो हाया मानोना बयबो गावगाबागाव धोरोमनि फरायसालि गायसनोब्ला इन्डियान कन्स्टिटिउसनाव थानाय गासैबो धोरोमा समान बेनि ओंथिया थाहैनाय नङा बेफोर बिलजों लोगोसेनो कमतापुर अट'नमास काउन्सिल मरान अट'नमास काउन्सिल मटाक अट'नमास काउन्सिल आसाम इडुकेसन बिल आरो बायदि बायदि बिलफोरा थिसनजागोन दासान्दि बिमा एबा बिफाया गाव गावनि गथ'फोरखौ गारनानै खारनाय जाथायखौ बांनायनिफ्राय बांनाय नुनो मोनगासिनो दङ क'क्राझार जिल्ला गसाइगावनि साहाथिं थानाय बास लाखिग्रा जायगायाव गावनि असे साथाम फिसाफोरखौ बिफाया गारनानै खारदों गारलांजानाय फिसाफोरा सानै हिन्जावसा आरो सासे हौवासा गथ' देरसिन फिसानि मुङा सुजय सूत्रधर 10 बोसोर बैसोनि नैथि फिसानि मुङा दुलाली सूत्रधर 7 बोसोर बैसोनि आरो उन्दैसिन फिसानि मुङा मणि सूत्रधर 1 बोसोर बैसोनि बिफाया गथ'साफोरखौ बास लाखिग्रा जायगायाव गालांनानै थांनायखौ गसाइगाव पुलिसा खौरां मोननानै गसाइगाव पुलिस थानासिम लायनानै दोनफैदों आरो दा साथाम गथ'साफोरखौ क'क्राझारनि चाइल्ड लाइनाव लांबाय होननानै खौरां मोननाय जादों गथ'सा साथामनि बिफानि मुङा सन्जय सूत्रधर मख'नो गोनांदि 15 साननिफ्रायनो बिमायाबो न'आव गैया होननानै खोन्थानानै लादों देरसिन गथ'साया बलिउडनि मुंदांखा एक्टर अक्षय कुमारा मोनसे सावथुन एबा मुभिनि थाखाय लानाय रांखौ बारायबाय खौराङाव मोननाय बायदिब्ला बलिउडनि एक्टर अक्षय कुमारा मोनसे सावथुननि थाखाय 99 कौटि लायोमोन बेनि उनाव बारायनानै 108 कौटि लादों दा बे समाव 108 कौटिखौ बारायनानै 117 कौटि लाबाय थांनाय 23 दिसेम्बराव जम्मु एन्ड काश्मीरनि गेन्दारबलाव उदखारिफोरनि ग्रेनेड खुबैनायजों मुंख्लं जानाय मृत्युंजय चुटियानि नखरनो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनोवाल बिथाङा मुंख्लं जानायनि न'आव थांनानै 20 लाख रांनि चेक हैदों बिथां मृत्युंजय चुटियाया 24 बोसोर बैसोनिल'मोन आरो CRPFनि 115 नम्बर बेटेलियननि कनस्टेबलमोन बिथां मृत्युंजय चुटियानि धेमाजियाव थानाय सिसिबर गामियाव आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनोवाल बिथाङा थांनानै 20 लाख रांनि चेक हैनायजों लोगोसे बिथांनि सावगारियाव आलारि बाथि सावनानै मान होदों खौरांनि बायदिब्ला मुंख्लं मृत्युंजय बिथाङा गथ'साफोरनि थाखाय पार्क खुलिनायनि सिमां दंमोन बेनि थाखायनो चिफ मिनिस्टार सर्बानन्द सनोवाल बिथाङा मुंख्लं मृत्युंजयनि मुङाव गंसे गथ'साफोरनि गेलेग्रा पार्क खुलिनो थाखाय जिल्ला खुंगिरिखौ बिथोन होदों इउनाइटेड बड' पिपल्स अर्गानाइजेशन UBPOनि आफादगिरि महिनेश्वर बसुमतारी बिथांनो BJPनि लेङाइ आफादगिरिनि बिबानखौ होनाय जाबाय बे खौरांखौ रायजो BJPनि आफादगिरि रन्जित दास बिथाङा गांसे फोसावलाइनि गेजेरजों फोसावदों मख'जाथावदि 9 अक्ट'बर खालि UBPOनि खमैबो 600सो सोद्रोमाफोरा गुवाहाटीनि कलाक्षेत्रआव जानाय हाबनाय हाबाफारियाव BJPआव हाबहैदोंमोन BJP सोरखारा बर' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल होनायखौ फोसावनायनि उनावनो UBPOनि गासैबो सोद्रोमाफोरा BJPआव हाबहैदोंमोन थांनाय 7 अक्ट'बर खालि BJP सोरखारा BTCनि बायजोआव थानाय बर'फोरनि जौगानाय आरो राजखान्थियारि मोनथायफोरनि थाखाय बर'फोरनि गोलाव समनि दाबि बर' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ केबिनेटनि गेजेरजों होबाय होननानै फोसावदोंमोन बेनि उनावनो गुवाहाटीनि बाथौफुरियाव UBPOनि गासैबो सोद्रोमाफोरा ज' जानानै जथुम जादोंमोन आरो बेवहायनो 9 अक्ट'बराव UBPOनि गासैबो सोद्रोमाफोरा BJPआव हाबगोन होननानै थि खालामदोंमोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो BTCनि चिफ प्रमद बर' बिथाङा हरखाबै क'क्राझार PWDनि एक्जिकिउटिभ इन्जिनियार अफिसाव थांनानै नायगिदिंहैदों PWDनि एक्जिकिउटिभ इन्जिनियारनि अफिसाव थांनानै बिथां प्रमद बर'आ गोजौ थाखोनि बिबानगिरिफोरजों गुवारै सावरायलायनायजों लोगोसे अफिसनि फाइल पत्रफोरखौबो बेखेवनानै नायदों
बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि गसाइगाव महकुमानि गुबुन गुबुन ओनसोल आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामि ओनसोलनि लामा आरो दालांफोर जाय गाज्रि जानानै दङ आरो दासिमबो फाहामजायाखै एबा बानायजायाखै बेफोरखौ लानानै क'क्राझार PWD अफिससिम थांदों। बेजों लोगोसे बिथाङा गोग्लैसोनानै थानाय खामानिफोरनि आर'जलाइखौबो नायदों। बेनि उनाव क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव गाज्रि जानाय लामा दालांफोरखौ गोख्रै मावफुंनो थाखाय थांखि लादों बिथां प्रमद बर'आ। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय अन्थाइबारि गामियाव CRPFफोरा सिभिक एक्शन प्रग्राम खुंदों। बे हाबाफारियाव 129 BN CRPF क'क्राझारनि कमान्डेन्ट गुलाब सिंह, सेकेन्ड I/C बि नेपाल आरो एसिस्टेन्ट कमान्डेन्ट सन्जीब कुमार यादव बिथांमोनजों लोगोसे बायदि बायदि बिबाननि CRPF बिथांमोनहा बाहागो लादों। मख'नो गोनांदि बे सिभिक एक्शन प्रग्रामनि गेजेरजों गासै गं 45 गोरिब थाखोनि नखरफोर जायनि नखराव इलेक्ट्रिसिटि एबा मोब्लिब गैया बिथांमोननि नखराव सलार राननानै होदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सिमला हालामनि A/133 बेटेलियननि CRPF प्रबिन मुसाहारि बिथाङा गावनि जिउखौ झारखान्डआव डिउटि होबाय थानाय समावनो फोजोबस्रांनानै लादोंमोन। दा बिथांनि गोथै देहाखौ मैया न'सिम लानानै फैबाय। बिथां प्रबिन मुसाहारिनि बिमाया बुंथिनाय बायदिब्ला प्रबिन मुसाहारि बिथाङा जानुवारि दानाव न'आवसो फैनो गोनांमोन। गावनि आखाइजोंनो गावखौ बुथारनानै लानाय खौरांखौ फोथायनो हायाखै आरो बे खामानियाव सोरनिबा आखाइ थानो हागौ होननानै बुंथिदों बिथां प्रबिन मुसाहारिनि बिमाया। 1 मिनिटावनो 700 राउन्ड फायार खालामनो हानाय कार्बाइन गाना थियारि जाबाय। डिफेन्स रिसार्च डेभेलपमेन्ट अर्गेनाइजेशन DRDOआ कार्बाइन गानखौ ट्रायल खालामनायाव जाफुंसारनो हाबाय। बे कार्बाइन गाना 700 राउन्ड फायार खालामनो हायो होननानै मिथिहोनाय जादों। बे गानखौ मेड इन इन्डियानि दारै बानायनायबो जादों। फाइनाल ट्रायल जानायनि उनावनो BSF, CRPF आरो रायजोनि पुलिस बिफानफोरनो राननानै होगोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। 22 सान खारखुमानानै थानायनि उनाव डक्टर अजन्ता हाजरिकाया गावखौ गथायबाय। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआव साख्रि होगोन होननानै थगायनानै अमलनाथ मुंनि सासे सेंग्राजों लोगोसे गुबुन सानैनिफ्राय गासै 22 लाख रां लादोंमोन। मख'नो गोनांदि अमलनाथआ डिब्रुगड़नि गाभरु पटार पुलिस थानायाव केस फाइल खालामदोंमोन आरो पुलिसफोरा बेनि सायावनो नायबिजिरदोंमोन। बेनिफ्रायनो खारखुमानानै दंमोन डक्टर अजन्ताया। डक्टर अजन्ता खारखुमाखांनायनि उनाव पुलिसफोरा बिनि फिसायखौबो हमनानै जोबथेसालियाव दोनहैखाबायमोन। दा डक्टर अजन्ताया 22 सान खारखुमानानै थानायनि उनाव मैया डिब्रुगड़ जिल्लानि सेशन कर्टआव गावखौ गथायनानै लाफैबाय। भुटान हादोरनि गिबिसिन सेटेलाइटनि खामानिया जागायजेनबाय। फैगौ बोसोराव भुटान हादोराव गिबि सेटेलाइटखौ बेखेवजेननाय जागोन। भुटानाव सेटेलाइट बानायनायनि थाखाय भुटाननि 4 इन्जिनियारा इसर'आव सोलोंथाइ लागासिनो दङ। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइनि आगस्त दानाव भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा भुटानाव दावबायहैदोंमोन। बेयावनो बिथाङा बिनि थाखाय खोथा होबोखादोंमोन आरो बै समावनो भुटाननि राजथावनि थिम्फुआव साउथ एसिया सेटेलाइटनि थाखाय मोनसे ग्राउन्ड एबा स्टेशन गायसनबोदोंमोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।